निउसफोर थांगा होनदों बेखौ कमान होना होदो आखाइखौ एसे सिगाङाव लांबाय थालायनांगौ दावखोबावनो बे समाव दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि बर'फोर आरो बे ओनसोलनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोजोन सान्थिनि नेरसोन एबा प्रतीक हिसाबै फारौखौ हमनाय जायो आरो बेनिखायनो दिनैनि हाबाफारिजों जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिया जेन' फैयो बेखौनो जोङो फोरमायनो थाखाय फारौ बिरहोनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों आरो बे समाव फारियै मुंख'जानाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' लेङाइ आफादगिरि रमिय नार्जारि जोंनि बे जायगानि एमएलए थानेश्वर बसुमतारी मैगानि आगदारिनि अनजालि बिसि फुलेश्वरी बसुमतारी आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उपेन देउरि आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि चन्द्रकान्त बसुमतारी बिथांमोना फारौ बिरहोगोन आं बयखौबो बे समाव खौसेयैनो फारिखौ बिरहोनो थाखाय खावलायबाय बिरानो माने